बेलायखान हामबाय विशेष के चिनी मीडिया रंगनो तिनी जों मानदाय आईएस नि आन्दाराव खुमुलुं आईएस नि आन्दाराव मंका बिश्रामबारी किसंपारा जेबी स्कूल इंग्लिश मीडियम स्कूल तिनी फुङाव वानसुका जे स्कूल न गोदोमा साल न आं वानसुकै दंमोन नायनो होननाय तिनी अर फाय नायफैखाया नुखा अर गोबांमा दाल बिदाल जोंजाल दङ हायपानो अरनि जे फोरोंनाय रं बायबो मालायखा कक सालायखा काहामखायनो बरक फोरोंनाय दङ तबे ताइबो चिनि अर फोरोंनाय रक नांगौ चिनि इंग्लिश बैकग्राउंड नि चिनि टीचार बताबो नांगौ थिनांगौ आबरक रिनाय आबनि लगे लगे अर नुफायखा जे कुकमेन जेखाने 50+ स्टूडेंट खरकसा संनांखाय बिनि बागै खूब कष्ट जों वानसुक जांनाय अमाहायखायै चिनि अर रूम शर्टेज दं दे जे स्टूडेंट दंमानि आबनि तुलनायाव अर जे रूम दङ आबो बाय साफिसियेन्ट या एवं अर फार्निचारनि अभाब दङ गमाहायख्लायै जों थिनांगौ ताम ख्लायमान जों पिउराव बाय आसुगै स्टेट गभर्नमेंट जों सुइखा ताव पर्यन्त कोनो रिजल्ट मायाखौ चिनि 1634 नम्बर स्कूल नि रिपेयरिंग एवं रिकन्स्ट्रक्शन एवं 43 नम्बर्स हॉस्टेल मैक्सिमम हॉस्टेल न अनेक नष्ट दङ ताबु अनेक दिन आगे ना हॉस्टेल खालायजां माने हायपाना जों एडिसे हापां फैमानि यागुलो जों प्रत्येक हॉस्टेल 6टा खालायनाय जों सोलार लाइट रिजाखा जेना आनरागुनरा ता तंथं अनेक रिमोट एरिया अनेक दुर्गम माने गामि आमचायो लामा हामियारगो आबो हॉस्टेल दङ बागै आमाहायरखाय जों खालाय दङ एवं तरक रिक्रुटमेंट प्लस कन्स्ट्रक्शन खायनो बागै जों वान सलाय दङ एवं चिनि गामि आमचायो तरक चिनि स्टूडेंट दंनि जे विशेषकै बांला मीडियम बो चिनि बरंनि बखा आसुकरि इंथांगा बनि बागै ताबो मैक्सिमम इंग्लिश मीडियम बो खाफ्रुमो बनि बागै बुसकांनि 2024 एडिसी बो 471टा 471 नम्बर्स इंग्लिश मीडियम खालायजागनाय ताबुक दङ 160टा गामाहायके जुदि खालायखांखाय चिनि टोटाल 587टा विलेज कमिटी नि बिसिङाव ताबुक जत्त बिसिङावनो कायसा इंग्लिश मीडियम खलकै जों रोनाय एवं आरो थिनांगौ निनि रेसिडेंशियल याकबो हॉस्टेल खलग्रोनायनि बागैबो जों गवर्नमेंट ऑफ इंडिया ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट ताई यूनियन ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर नबो जों ताबो कम्युनिकेट खालाय दङ जेन कामखाय चिनि जे उक्ल गुसु दंजाक चिनि तिप्रा सारक बिसि कलकमा स्वाधीनतानि तिनि 77 बसरनि यागुलबो बुनि बुसारक हायके जों लेखाफोराव उन्नतिङैमोन या चिनि गामि आमचाइनि लामा हामिया चिनि गामि आमचाइनि कोनो सिक्लार बेकार बामासे बाङै दङ बंनि कोनो कर्मसंस्थान ना चाकरि रिमानो ना बंना व्यवसाय बानिज्यनि कोनो बैंकनि फेसिलिटी मानो आबरनि बागैबो जों वानसुकै दं बनि बागै तिनि जत्त आनि और टीचार रंनो हामबाय एवं बंनो ताइबो काहामखाय क्वालिटी एजुकेशन जेन आनि अरनि स्रायरक मानथुं अबनो जों बंनो थानि आशा खालायो हाम